ड्राग्स आरो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो जोंबो हाथियार लानांसिगौ बेनो सिगांनि भिडिअ इन्ट्र'आव ड्राग्स हमनाय आरो सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रानो माने हाथियार लानांसिगौ होननानै बुंनायखौ नोंथांमोना निस्सय खोनानो मोनखादों। दा बे भिडिअखौनो नोंथांमोना फुल नायोब्ला निस्सय बुजिजोबगोन आरो मानि खारनाव दिनै मा हाथियार हमनायनि खोथा बुंखो दिनै सानसुमा खुंगुर बिथाङा जोंनि बर'फ्रा हाथियार हमफिननांगौ होननानै बुंनाय रावा मा हाथियार आरो बबे हाथियारनि सायाव बुंदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लायोब्ला निस्सय गुवारै बुजिनानै लाजोबनो हागोन। आरो लोगोसे ड्राग्स हमनाय अर्थात गोबांथार एलक'निक बुस्थुफोरखौ हमनो हानाय जिथुनाखि जायगाफ्रा बबेयाव नोंथांमोना निस्सय मिथिगौ आरो बेखौ जोंनिनो बर'फोरनि मानगोनां जोंहा इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि अर्थात इउटुबार बिराजा आदामोनजों लोगोसे पुलिसनि माखासे हेफाजाबखौ लानानै बिथांमोना दिनैनि दिनाव गुवाहाटी ओनसोलाव अर्थात कामरुप जिल्लायाव गोबांथार ड्राग्सफोरखौ हमनो हादों आरो बेफोरबायदिनो गोबां माने फार्मासिफ्राव जिथुनाखि बै ड्राग्सफोरखौ मिक्स खालामनानै फानो नङा होमबा 2 नम्बर खालामनानै नैफोरखौ हमनानै बोखांनो हादों आरो जब्द' खालामनानै दोननो हादों। मानोना दिनैनि दिनाव बेफोर बुस्थुखौ जब्द' खालामोब्ला अर्थात जोंनि बर'फोरनि जायगायाव गोबांथार गोसारहैगौमोन आरोखि बे बुस्थुआ। दा बेखायनो जोबोर मोजां मोनदों आदा बिराजामोननि खामानि मावनायखौ लोगोसे अर्थात एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि बिथांमोननि खामानि नाजानाया जोबोद मोजां जादों। मानो होनना बुङोब्ला दिनै बेफोरखौ जब्द' खालामामोनब्ला बा हमामोनब्ला दिनै जोंनि माने आसामनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि जायगा जायगा अर्थात बिटिआर ओनसोलफ्राव बा ओरैजाय गोबांथार बेफोरबायदिनो जिखुनु जायगायाव माने गोसारनायनि सम्भाबना दंमोन आरो दिनैनि दिनाव बेखौ माने आसाम पुलिसजों लोगोसे इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिआ हमनानै जब्द' खालामनो हाबाय। स' जोबोर मोजां जादों आरो लोगोसे नोंथांमोना सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा हाथियारखौ हमफिननायनि बबे एंगोलजों बुंदों आरो मा पइन्टआव बुंखो नोंथांमोना बे भिडिअखौ निस्सय नुखाबायबो जानांगौ। नोंथांमोना थेवब्लाबो जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो आरो फुल भिडिअखौ नायनोब्ला नोंथांमोना एनिथिं एमजे ब्रादारनि सेकेन्ड चेनेल दङ नङा होमबा एमजे एनिथिं एमजे एनिथिंआव थांनानै नायहैब्ला नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनानै लानो हागोन आरोखि। आरो ड्राग्स मोनबावबायसो हालदै पेकेटआव ड्राग्स মানুহ চোৰ আছে চিনাই গৈছে নেকি দেখা নাই হেৰি কৰা ৱেইট মেচিনত কাউণ্ট কৰিব নালাগে কাউণ্ট হৈ থাকিব ৱেইট মেচিনত আমি বিকিম বিকিবা তেতিয়া ৱেইটটো কৰিম আৰু সেইটো ধৰে ধৰণে উদাহৰণ স্বৰূপে এইটো যদি 1000 পাইছোঁ 1000 ইনটু এপ্ৰক্সিমেটলি বৰকম দিম তাতে এইটো পেকেট খুলি খাই এইটো মানে একশ্যন কাউণ্ট হ'ব। মানে অলপ কিছুমান ডাঙৰ ডাঙৰ ওলাইছে পেকেটটো ডাঙৰ সৰু হ'ব পাৰে আধা কিলো হ'ব নেকি ছাৰ আধা কিলো হ'ব নেকি 500 গ্ৰাম লিটাৰ নাই এইটোতো হালধি নাই হালধি হ'ব নাছিতো ছাৰ হ'লেও পেকেটৰ নাই neybe halday paket on drugs drugs gudare drugs damşimone Guwahati Arzayaw Guwahati XNDB आरो आसाम पुलिस अपारेशनाव ड्राग्स आरो कफ सिराप डेन्जार गिदिर गुदाम आरो दिनै 10 तारिख आरजा पुलिस आरो गुवाहाटीयाव थानाय XNDB जयेन्ट अपारेशन डेन्जार गिदिर गुदाम आरो मा मोनखो गोसोम टेब्लेटबो मोनदों टेब्लेटबो ना टेब्लेट औ टेब्लेट मोनदों ओमफ्राय बथलनि नामा मामोन लायो करेक्स लोंबानो फेनाय आरो कफ सिराप ना फार्मासिफ्रावबो मालाबा फाननो सोरबाफोर अर्डार मोनो ना फाननो मोना ना मोनखायो आरो फाननायालाय किसुमानाव कफ सिराप गुजुनायनि नामाव फाननो बेलेग बेखौनो किसुमाना डाक्टरानो मिक्स खालामनानै फानो बेखौनो बुङो 2 नाम्बार
दा जयेन्ट अपारेसनाव साक्सेसफुल आरो ना गुवाहाटियाव थानाय XNDB आरो आबहा पुलिस आरो गुवाहाटियाव स्पेसियेल माने पार्टि ज' लोगो नांनानै साक्सेसफुल आरो नङा होमबा दिनै BTC 6 सिडुलाव जोंनि थाखाय रोखा रोखा होखानाय दंखाथारो जे बियो ट्राइबेल बेल्ट ब्लकआ थासे थानानैबो बे जायगायाव नन ट्राइबेल एरिया दङ माने बेल्ट ब्लक नन बेल्ट ब्लकनि बाहेरा दङ बे जायगाखौ प्रटेक्ट बे जेला 6 सिडुल जाबाय बे गासै BTC 6 सिडुलाव खुनु बाहाय दस्रा प्रटेक्सन मोना बावहाय खुनु गरखाबो मोना खुनु नन ट्राइबेलानो मोना दा बावहाय जोङो गुरखाफोरनि सोदेरनानै प्रटेक्टेड क्लास गैला बावहाय बेबायदि प्रटेक्टेड क्लास होनो मोना नाथाय बेखौ बोरै होखो सोरनि इनस्टिगेसनाव सोरनि कनस्पिरेसियाव बिथांमोनहा रन्जित सार बिथांनिफ्राय जों बिथांनि बुंनायाव मिथिनो मोनो जे बिथाङा बेखौ होनो हाया होननानै बुंखाबाय होनो हायसेयाव जे बै नटिफिकेसनखौ जे होनानै बिथांमोना खालामदों बेखौ माने बासिख्ल'नांगौ जोंहा मा दरखार दं गरखाफ्रा उमुग मुगासो गरखा बिसोरनो जों होगोन बिसोरनो जों होआ नेपालिफोरनो बेखौ जोंहा बासिनांगौ दरखार गैया मोना जोंनियाव बिथांनिफ्राय जों मिथिनो मोनबाय बिथांमोनहा सोरजोंबा सालाय हरजानाय नामा जोंहा बेखौ गिनांगौ जानानै थादों नोंखायनो जाहाथे बिथांमोनहा बेखौ जोङो मिथिगौ फेरेंगा सार बिथाङा गावबो मिथिगौ जे गोबाव समनिफ्रायनो दिनैसिम 4 बोसोर जाबाय बेखौ होआखै होबथानानै दोनबाय थाखादों फाइलखौ होबथानानै दोनबाय बेखौ होनो हाया नाथाय दिनै बे समाव होनायनि खारना मानो होदों होनो हाया होननानै मिथिखानानैसेयावबो मानो होदों नै बेहाय जोंहा कुइसन थादों बेनिखायनो जाहाथे बे जिनिसखौ खालामा मानो होनबा बे जिनिसखौ खालामोब्ला जोंनि थाखाय गिथावना जागोन बेनिखायनो जों बे 6 सिडुलखौ बे 6 सिडुलखौ बासायना लाखिनायाव बर'लेण्ड 6 सिडुल बर'फोरनि थाखाय 6 सिडुल बे 6 सिडुलखौ जों बासायना लाखिनायाव जोङो कमप्रमाइज खालामा बिथांमोनहा जाहाथे कमप्रमाइज खालामनाङा बिथांमोनहा बे सार्टिफिकेट होनायखौ बिथांमोनहा बातिल खालामनांगौ बेखौ बिथांमोनहा उइथड्र खालामनांगौ आरो खुनु जाथिनो जोङो 6 सिडुल एरियायाव होनो हाया जायनि थाखाय जोङो बेखौ आयेनजोंबाबो जों थांगोन ओंखायनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो जोंबो हाथियार लानांसिगौ बेनो जे हाथियार होनबा बे नङा जे जोङो AK-47 गुलि बारुद हाथियार नङा नाथाय जों कलमनि आयेननि हाथियार जोंहा गोरा हाथियार दंखायो बे BTC 6 सिडुलानो गोरा हाथियार जोंनि थाखाय बेवहाय नांनो थाखाय बयबो संगठनफ्रा फै जायनि थाखाय जों बुंदों जे बेखौ जोङो नांगोन आरो बे हाथियारजों जोङो दावहा नांगोन आरो बेवहाय जोङो खुनु गुबुन हारिफोरखौ जों बे जायगायाव जोंनि मानोबा जोंहा जेबो उफाय गैया जोङो दिनै खारै भुटान बर्डार सेरावल'सो जोङो गुबुनफोरबायदि जोंहा गोबां दस्रा देश थानाय दस्रा रायजो थानाय जोंहा बेबायदि गैया जों बहा थानो जोङो सोरबा बेंगलि सोरबा बांगालफोर बा सोरबा नेपालफोरखौ जों रिकुवेस्ट खालामनांगौसो जोंखौ अनदो जोंखौबो थांनो हो जे जोङो 6 सिडुलाव जों जख्रबसेल' बर'फोर बेवहायल' जों थांनानै थानो थाखाय जोंनो हो जोंखौ मानो उल्थां फाल्थां दिनै जोंनि कनस्टिटिउसनखौ मानो उलट पलट खालामनो नागिरदों जोंनि 6 सिडुलखौ मानो उल्थां फाल्थां माने सेर खालामनो नागिरदों बिनि थाखाय जों बयबो सांग्रां जानांगौ बेनिखायनो आङो खावलायो जों बयबो जाहाथे बिनि सायाव सांग्रां थायो आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे बेखौ मावा जोङो प्रमद सारखौ फेरेंगा सार बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंनि बे हानि सायाव 6 सिडुल सायाव जों रायजो सेपारेट स्टेट मोनाबाबो जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआल' बे जोंनि बे 6 सिडुला जाहाथे थांनानै थायो 6 सिडुलखौ जों रैखा खालामनानै लाखिनो हायो बेनो जोंनि रायजो बेहायनो जों गोजोननाय मोनगोन नङाब्ला जोंनि बे 6 सिडुलाव जोंनि गामियाव जुदि जों गुबुन हारिफोरखौ सोनानै लायोब्ला बे जोंनि थाखाय गिख्रंथाव जागोन दिनै मजाबारिनि केसनि बिथाङा बुंदों मजाबारिनिखौ दिनैसिम दासिमबो नंगौ हाग्रामाया होआखै जानो हागौ हाग्रामायाबो होआखै दिनै हाग्रामाखौ होननानै सत्र'बोजों होआ जोंबो होआ होनना बुङोब्ला दा दिनै बेहायबो जोंबो होआ बे होयियाव बिदि लालायोबा जानाय नङा दिनै बिथांमोनजों कमप्रमाइज मानो खालामनो नागिरदों बिसोर माबेनिफ्राय फैदों फाहामनिफ्राय फैदों बिसोर जुदि बिनि बासिनो थाखायबा बिसोर न' दं बिदिबा बे BTCनि मानसिखा बिसोरखौ जोङो हिउमेनिटि ग्राउन्डआव दोनफिननो होननानै बुंदोंब्ला बनाफाइड स्टेट होननानै बुंदोंब्ला बिसोर बे जायगायाव दङ बे जाय जायगानिफ्राय फैदों बे जायगायाव थांफिननो हायो बिथांमोना जेरै जोंनिखौ सान्तिपुराव बिथांमोना हाग्रानिखौ होदों बिसोर गामिनिफ्राय फैदों जाय गामिनिफ्राय फैदों बे थांफिन दिनै हगारबाय जोंबो मोजां मोनदों हाग्रा हाबनायखौ होखांनायखौ बर'आनो जा हारसायानो जा हगारनायखौ जों मोजां मोनबाय जे प्रटेक्ट जानांगौ हाग्रायाबो दिनै हगारबाय बिसोरखौबो जुदि होयोबा बे जोंनि न'आव हाबफैनानै थानाय सिख'नानै लाफैनाय बिसोर इनक्लुजारखा बे इनक्लुजारखौ जुदि बिसोरनो जायगा होयोब्ला बा गुबुन जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि नङै माने ट्राइबेल नङै जायगायाव जोंनि BTCआवनो जुदि दोनो होनोब्ला गुबुनफ्राबो होनगोन जे जोंखौबो दोनदो जोंबो BTCनि आवगायनिफ्रायनो दङ जोंखौ दोनदो होमबा बेखौ जों बिराद गिदिर भुल खालामनानै जागोन बेनि सलुसनखौ उनाव जोबनायावबो जों खालामहैनो हानाय नङा